खुलुमबाय। आंनि मुङा थरायना जुगामि बर', जिल्ला उदालगुरि, गामि देवरिगाव, बादाय नं 11। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा अनलाइननि गेजेरजों दैदेननाय बाथौ थान्दै बिजाब फरायथिनाय बादायनाय हाबाफारिया थामथि दिंखनाव सफैबाय। आयदायानो जादों बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। फरायथिबाय। गोदो गोदाय बर'फोरनि धोरोमा मामोन होनना बुङोब्ला बाथौ धोरोमखौनो जों मिथियो। बाथौनि अनगा बर'फ्रा गुबुन धोरोमखौ सिबिनाय जारिमिनाव नोजोर गैया। नखरनि दुखु दाहा, गामिनि समाजनि खैफोद आफोदनि समफोराव सिजौ गुदियाव आलारि सावनानै गुदि धोरोम हिसाबै बर'फ्रा बाथौखौनो सिबिबोदों। बाथौ धोरोमा बर' माहारिनि जारिमिना मोनहास'हायै बुब्लिनिफ्रायनो बर' माहारिया बाथौ धोरोमखौ सिबिबोदों होनना धोरोम बिजिरसंगिरिनिफ्राय मिथिनो मोनो। बाथौ होननानै बुङोब्ला हा, दै, बार, सान आरो अख्रांनि जथाय गोथौ गुमुरखौनो जों मिथिनो हायो। बे मोनबा गोहोनि सिङाव हाबसोना थानाय गोथौ गुमुरनि बिजिरथिखौनो बाथौ सान्थौ पन्चतत्व बुंनाय जायो। बर'फोरा खेराइ फुजा होयो आबादनि मोजां जानायखौ हास्थायना। दौदिनिया खेराइ फुजायाव जायगा मोननाय मोदायफोरखौ गोजोनग्लाय होयो, लोगोसे बिसोरनि आव फावफोरखौ मोसानानै दिन्थियो। बेफोरनि गेजेराव खफ्रि सिबनाय, मोसाखावरि मोसानाय, सा गोलाव बोनाय मोसानाय, सत्रालि एबा रोनसोन्द्रि मोसानायफोरानो गाहाय। खेराइ मोसानायनिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव मोसानाया हाबजेनो, जेरै बैसागु मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, गोदान मोसानाय। बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो दानाय हेबनाय, संनाय खावनाय आयदा बिथिंफोराव गोबां आखा फाखा थारखामोन। बायदि रोखोमनि आइजें आइला जेरै दाला सान्द्रि, जेखाइ खबाइ, सेन खखा, खाम जथा, सेरजा सिफुंफोरखौ दंफां आरो औवानिफ्राय बानायनाय जायो। संनाय खावनायनि बेलायावबो जेरै अनला ओंख्रि, सबाय, नाफाम आरियानो गाहाय। जानो हागौ बेफोरबादि आखा फाखा खालामनायनि गुदियावनो बाथौ धोरोमनि गोहोम दंथारो। मानोना बाथौसालिखौ बर'फ्रा दंफां आरो औवाजों साजायो। औवानि सारि सारि खुन्थिया गायो। समायना रमायना दाउथु बिखा बानायो। गाम्बारि दंफांनिफ्राय बानायनाय खामफ्लायखौ बाथौ फुजायाव अजाया जनायाव बाहायो। दंफांनिफ्रायनो खाम सेरजाफोरखौ मोननो हायो आरो बेफोरखौ हारिनि दामग्रा देग्रा मुवा बायदि बाहायो। जानो हागौ बैफोरबायदि धोरोम फुजिनायाव गोनां जानायनि थाखायनो आथिखालनि मानसिफोरा बायदि रोखोमनि दानाय हेबनाय आयदायाव आखा फाखा जानाय। बाथौ धोरोमखौ लानानै बायदि रोखोम साननाय हनाय फोथायनायफोरखौ गोदोनिफ्रायनो दासिमबो नुनो मोनबोगासिनो दं एबा नुनो मोननाय जादों। बेफोरबादि धोरोमखौ लानानै फोथायनायनिफ्रायनो बायदि रोखोमनि फोथायनायफोरा बर' समाजाव आथिखालावबो फोथायनायखौ नुनो मोनो। जेरै सिथ्लायाव सैमा जुहुद्रुनाया नखराव दुखु जागोननि नेरसोन दिन्थियो। मावजिनि मेव मेव गाबनाय आरो सैमा रोनावलाबायनाया नखराव दुखु जागोन होनना फोथायो। नखराव दाउ सौलायोब्ला आलासि फैगोन होनना फोथायो बायदि। बाथौ धोरोमाव बायदि फोरबो नेमखान्थि फालिनाय जेरै खेराइ, गारजा, बैसागु, खाथि गासा सावनाय, आमथिसुवा, दमासि, ओंखाम गोरलै जानाय, गथ' गोरलै थारनाय, सारादु खुंनाय, जोनोम आसार, दै सारनाय आसार, गोथै आसार, बान्द्रा आसार बायदि फोरबो आसार नेमखान्थि फालिनायफोरा बाथौ धोरोमारि बर' सोदोमस्रिनि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय धोरोमारि खान्थि। गोजौआव मख'नाय मोनबा आसारखौ स्रयै खुंनो आरोबाव मोनबा बादखान्थि रुजुननानै गालांबावदों बर' बोराया, जायजों समाजनि दायनिगिरि बादुवाखौ दाय लायै दाय फोनांनानै गुबुन गुबुन खान्थिजों फोथारनानै समाजाव बजबफिनना लानानै रुजु रुमु रायजो जाबोगासिनो दं बाथौआरिफोरा। जायखौ जों दिनै दुखु नाङा सुखु नाङा मालायनि सायावनो राफोद समाजारि खान्थि महरै मोनदों आरो बे बादफोरानो जादों अगरबाद, फंस्लदबाद, दाउखिबाद, खावालिबाद आरो लावखारबाद। गोदो गोदाय बाथौ धोरोमाव बोलि होनाय खान्थि नुनो थाङोमोन। आथिखालावबो बे खान्थिया आबुङै जोबनानै थाङाखै। जायगा जायगा दाबो बोलि होनाय खान्थिखौ नुनो थाङो। नाथाय आथिखालाव गोदोनि नेम खान्थि बोलि बावनायनि सोलाय फोसाबनाय खान्थिजों बिबार गाज्रिजों जयै आरज गाबनानै बोराइ बाथौखौ बावनाय जायो। आरज गाबनायाव बर'फोरा गावनि दामनाय देनाय आइजें खाम, सिफुं, जथा,
सेरजा आरो जाबख्रिं बाहायनानै मोनबा दामग्रा आइजेंजों खौसे देंखो सोरजिनाय जायो। आरजनि उनाव थि नेमखान्थिजों बाथौ बिन्दोनि सोरगिदिं गिदिं गिदिं खेराइ मोसानाय जायो। बावनाय जोबखांनायनि उनाव माइनाव थिसननाय, माइनाव बिमाखौ जोबोद मान होनानै थानसालि एबा बावसालिनिफ्राय बरायना लानानै रायजोनि माइ बाख्रि एबा दौरिनि न'मा न' आरो बाख्रियाव थिसननाय जायो। बर' माहारिया आबाद मावनायजों लोगोसे गावबा गावनि जिउ खुंनायनि गेजेरजोंनो खोथिया फोनाय, माइ गायनाय, माइनाव बरायनाय, ओंखाम गोरलै जानाय बायदि समाव बाथौ धोरोमारि खान्थिखौनो बाहायबोदों। आरोबाव दंबावो गोथार जुलि, आथिमंगल, हाथासुनि खुरनाय, बिबान लांनाय, बैराथिनि गय खावनाय बायदि खान्थिफोरा बाथौ धोरोमारिनि हारिमु आरो सोदोमस्रियावनो थाखानाय। बेनिखायनो जों बुंनो हायो बर' हारिमुवा बाथौ सोदोमस्रि आरो बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। गोजोन्थों।